लोगोफोर जों दिनै गौराङाव बेरायनो फैदों गोदान महर मोनदों गौराङा ओंखायनो बेरायनो फैदों नायनो फैदों नोंसोरबो नायफादो लोगोफोर लोगोफोर फाइनाली जों सफैबाय क'क्राझार गौरां पार्कआव दाउखि पार्क नै आंजों लोगोआव दंफायो मिस्टार गोगोम हेल' होनदो हेल' बयबो फैबानो जाबाय दिनै 5 अक्ट'बर दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरोखि फाइनाली मोजाङानो बानायदों आंनि खिबुनाव दङ नै ओरै नोंसोरबो नायनो हागोन गोदान महर मोनफिनबाय दिनै गौरां पार्कआ बेरायफै लोगोफोर नोंसोरबो मोजां जाबाय आरो ओरैथिं दङ नैबे सिगुननि बे बिफां फारि सारि सारि दं मोजां नुयो बिरादनो
लोगोफोर नै ओरैथिंजायबो मोनसे गोदान बानायनानै होदोंलाय सिरि गोनां माने ओरैथिं जिबनाव दङ बे हाबजेननाय लामा ओरै दं गेट आरो ओरैथिं बेहाय माने दैयाव दै दं दैयाव नाव सालायनो हागोन ओरैथिंजाय नायदो बिदिनो बे दैयाव नाव सालायहोगोन आरोखि 30 मिनिटाव 50 रुपिस लागोन लोगोफोर सालायनोबा सालायफैनो हागोन नावखौ आं देखायगोन नोंसोरनो गुबुनथिंजायथ' बिफां सारि सारि समायना बरिया लोगोफोर फै नोंसोरबो फै नैबेलाय बेबायदि सिरि दङ ओमफ्राय ओरैथिंजाय दं दै गाहायाव खालामबावनि नैबे लोगोफोर दैया आरो जे समायना बिनि महर नैबे दैयाव जे बिफां नुयो सायखं बरिया लोगोफोर माखासे खामानि दं दाबो कमप्लिट जाजोबाखै जासिगोनानो होनजाबाय जाजोब्बायानो 95% जाबायानो 5%सोल' जायाखै ओमफ्राय नैबेहाय मोनसे मुसुखा बानायदों
एसे गेलेथ'बाय बेहायनो माथो खालामनो इन्जय